जोबोद मोजां हाबाफारि आरो गरेस्वर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा बाक्सा जिल्लानि सिङाव जिहेतु जायो आरो बोसोरफ्रोमबो बिथांमोना मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव पास जानाय फरायसाफोरखौ मान बावो देग्लायबो मान बावदों आरो जों हायार सेकेन्डारि होनोबा आर्ट्स साइन्स कमार्स बेनिफ्राय मेट्रिकनि जि बिथांमोना टप 10 बेखौ बेयाव बरायो रिजाल्टआ बाक्सा हिसाबैथ' जों बयबो मिथिखागौ बाक्सा माने बिटिआरनि गेजेरावनो बिथांमोना फार्स्ट पजिसन मोनो आरो आसामावबो पजिसन दङ दा जों बेखौनो बुंगोन जे जिखिनि फरायसाफ्रा सिगांनिफ्राय रिजाल्टफ्रा सानफा एफा मोजांनिफ्राय मोजां जाबोगासिनो दङ आरो जोंनि बाक्सा जिल्ला हिसाबै फरायसाफोरनि जि नाजानाय बियो गोजोनथावखौनो होननांगोन आरो बिनिख्रुइ साबसिन रिजाल्ट खालामनो थाखाय फरायसाफ्रा जाहाथे आरो थुलुंगाखां मोनो बिनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आङो दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै गावखौनो जोबोद गोजोनदों आरो फरायसाफोरखौ बेखौनो बुंदों जे भबिष्यताव बिथांमोना जाहाथे गावनि केरियारखौ दानायजों लोगोसे जातिनि प्रति जि कमिटमेन्ट आरो जाहाथे बयबो गावनि ससियेल भेलुस डेम'क्रेटिक भेलुस हिउमेनिटि भेलुसखौ लानानै जाहाथे बिथांमोना गावनि मासिखौ आवग्रिनो हायो बेखौनो जों फकास खालामदों आरो दा जों नायदों बेयाव सिभिल सार्भेन्ट जानोबो जोंनि थाखाय जुजिनांगोन दा जोंहा सिभिल सार्भेन्ट जोबोद खम बे इउपिएससि कन्डाक्ट खालामनाय बे आइपिएससि कन्डाक्ट खालामनाय बे आनजादफ्राव जोंनि मासिफ्रा जोबोद खम दा बेनि थाखायनो जोंनि फरायसाफोरा फकास खालामनांगोन बेयाव बेसेबां लाख फरायसाया बेयाव एपियार जायो केन्डिडेटआ एपियार जायो बेखौ बारा लुक आफ्टार खालामनो नाङा जों बेखौसो फकास खालामनांगोन जे आङो बेयाव आंनि मासिखौ इनसियर खालामगोन 6,000 जा 7,000 जा जिखिनि मासि दङ बेयाव जाहाथे मासिखौ आवग्रिनो थाखाय जोंनि फरायसाफ्रा बेखौ फकास खालामो जों बेखौनो बांसिन गुरुत्त होदों आरो जोबोद गोजोनथाव दिनै गोबां फरायसाफ्रा बेयाव बाहागो लाफैदों आरो बे हाबाफारिजोंनो दिनै गरेस्वर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा जाय फोरोंगिरि बिथांमोना दिनै हायार सेकेन्डारि आरो हाइ स्कुलाव फोरोंगिरि महरै बिथांमोना आजिरा मोनबाय बिथांमोनखौ मान बावनाय मोनसे हाबाफारि बेयो जोबोद मोजां जादों आरो बे हाबाफारियाव जों नायदों महिधर बर' बिथाङा गरेस्वर हायार सेकेन्डारिनि आगुनि प्रिन्सिपालमोन बिथांमोनखौ आरो आथिखालाव बर' थुनलाइ आफादाव सेक्रेटारि हिसाबै बिबान मोननाय मिलन हायार सेकेन्डारिनिफ्राय बिथाङा नावकाटा बेनिफ्राय बिथाङा भाइस प्रिन्सिपाल हिसाबै बिथाङा रिटायार जादोंमोन दा बिथांखौबो मान बावदों आरो कृष्ण दास बर' जों जायखौ बयबो मिथिगौ जे बिथाङा जोंनि प्राइमारि टिचार्स एस'सियेसन आगुनि आफादगिरिमोन गतिके जों बुंनांगोन जे गरेस्वर ओनसोलाव गोबां फुंखा सुबुं दङ आरो गोबां माने सुबुं धोन दङ आरो बिथांमोना बर' माहारि दानायाव बर' हारिखौ माने दानायाव बिथांमोना गोबां बिहोमा दङ दा बे हिसाबैनो दिनै गरेस्वर ओनसोलनिफ्राय जों गोग्गाथाव मोनसे दिनै जे हाबाफारि बेखौ मोननो हानाय बेनि थाखाय आं जोबोद गोजोनदों आरो भबिष्यताव गरेस्वर दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरनि थाखाय मोजां मोजां हाबाफारि लानो हाथों आं बेखौनो इसोरनि सिगाङाव माने मिजिंथिदों आरो आशीर्बाद बिदों बिथांमोननि थाखाय बेयावथ' मोननै मोनथाम जाहोन थानो हायो जे जेंनाफोरा कम्प'जिट जानो हायो दा बेयाव जोङो नायदों आङो बेखौ फोरोंगिरिफोरखौ दुसिनो सानाखै थेवबो मालाबा जोङो ओरैबायदि गोसो बायो देग्लायनि जि जों फरायसा बिथाङा मात्र माने 6 मार्क्सनि थाखाय बिथाङा मोनाखै जेनेबा स्टेन्ड दा बेखौ जोङो नायदों जे बेयाव मालाबा जोङो सिगांनि जिखिनि हिस्ट्रिखौ नायोबा जे फोरोंगिरिफोरा माने खम नाम्बार होयो होननानै मोनसे अजद दिखांनाय बेखौबो जों नुबोदों बेबो हयथ' मालाबा हयथ' जानो हागौ खिन्थु ओरैबायदि नङा आं दिनै नायदों जे बहुत बोसोर आं नायदों फरायसाफोरनि जिथु मार्जिन आरो बेयो देग्लाय एसे खम खिन्थु गुबुन बोसोराव बेयो बिराद बुरजा जायो जे मालाबा 12 मार्क्सनि मालाबा 18 मार्क्सनि मालाबा 15 मार्क्सनि गतिके 15 मार्क्सखौ बेखौ फोरोंगिरिया गोसो जानानै नाम्बार होयैनि बे खोथा नङा खिन्थु आं बेखौनो सानो जे फरायसाफ्रा आरो नाजानांगोन जों बेखौ पजिटिभ माइन्डआवनो जों लानांगोन जे देग्लाय जिहेतु मार्जिना 6 मार्क्समोन दा बेखौ जों जुदि माबा खालामनानै एसे जुदि जोङो फैगौ बोसोराव जाहाथे जोङो हाबनो हानायनि बायदि बिदि आरो नाजाबावनांगोन आं बेखौनो सानो आरो बेयाव हयथ' जोङो नायनांगोन जे गुबुन मिडियामनि जि फोरोंगिरिफोर बेयाव इंलिस जानो हायो बेंगलि मिडियाम जानो हायो बेयाव आसामिस मिडियाम जानो हायो जे बिथांमोनजों जोंनि टिचारफोरनि सम जुदि जोङो माथो आइडिया शेयारिं बा माखासे माने कनसेप्ट शेयारिं बे माखासे प्रग्राम जुदि लायोबा हयथ' जों बेयाव बेनिफिटेड जागोन आं बिदि सानो जे सम जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव आंनियाव गोसोआव दङ जोङो जातीय बिद्यालय शंकरदेव शिशु निकेतन डन बस्क' बे फोरोंगिरिफोरजों आरो जोंनि इउएन एकाडेमिनि बाथौ आश्रम जिके एकाडेमिनि बे फोरोंगिरिफोरजों मोनसे माने मिउचुवेल मोनसे माने जोङो बेयाव मिटिं खालामनानै बेयाव माने मोनसे कनसेप्ट माने प्लास आइडिया एक्सचेन्जनि थाखाय माखासे प्रग्राम लादोंमोन बेबादि लायोबा हयथ' बेनिफिटेड जागोन आं बिदि सानो आरो प्लास जोंनि नैबे एन्सार स्क्रिप्ट बे नायनायनि बेलायावबो जोंनि नैबे माने मेट्रिकनि सिगाङाव जिखिनि जायो आरो माने बेखिनि एन्सार स्क्रिप्टफोरखौ जों जुदि एक्सचेन्ज खालामनानै जुदि नायलायोबा बेयावबो हयथ' बेनिफिटेड जानो हायो आं बिदि नोजोरजों आं नाहरदों बेयावथ' मोननै खोथा मोनसेया जाबाय जाति नाङैनो जोङो दाबो जि सांग्रांथि जानांगौ माहारियारि बादखौ लानानै बे सांग्रांथिनि अभाब आरो 2 नम्बरा जादों सरकारनिबो बेयाव गोबां माने सरकारनि जि पलिसि बे पलिसिनिबो अभाब दं होननानै आं सानो दा जोंनि बर' मिडियामनि माखासे स्कुलाव जों नुदों जे बेयाव माने आसामिस माने मिडियाम बेकग्राउन्ड इंलिस मिडियाम बेकग्राउन्ड टिचारफोरखौ एपइन्टमेन्ट हरो दा जोंनि गलाघाट जिल्लायावबो बर' मिडियामनि अबस्थाया मोजां नङा नगाव जिल्लायावथ' अलमस्ट बे थैबायनो
दा बेनो मरिगाव कार्बि आंलं बा गुबुन गुबुन जिल्ला बेबायदि अबस्थाफ्रा मोजां नङा आरो दा बेनि थाखाय सरकारा मोनसे जोङो माने पलिसियाथ' सरकारनि थाखागोन आं बेखौनो बुंबाय थादोंमोन एबसुआव थानाय समावबो जे जोङो बर' मिडियामनि थाखाय जुदि एक्सट्रा जुदि पलिसि लायाबा बेयो जेनेरेल पलिसिजों बे मालाबा थांनाय नङा जों बर' मिडियामनि खेथ्रआव स्पेसियेल कनसिडारेसन बे थानांगोन आरो केजि टु पिजि जोङो बेयाव माखासे पलिसि जों लानांगोन आरो बे पलिसिया जेनेरेल पलिसिजों थांबा मालाबाबो जानाय नङा बेखौ जों सेपारेट मोनसे पलिसि लाथारनांगोन 5-6 बोसोरनि थाखायबाबो आरो माखासेयाव जों रिलेक्सेसन बिदि होनांगोन आदारवाइज बर' मिडियामा मालाबाबो जों आसामिस मिडियाम इंलिस मिडियामजों फेर मारिनो हानाय नङा आरो बे जेनेरेल पलिसिजों थाङोबा जोंनि बर' मिडियामा मालाबाबो जोङो बिथांमोनजों चेलेन्ज खालामनो हानाय नङा दा बेनि थाखायनो जोङो बुंनांगोन जे सरकारनि पलिसिफ्राव जोङो बेयाव सरकारा बेखौ नोजोर बोनांगोन जे बर' मिडियामखौ दिनै बेयाव माने सेकेन्ड एस'सियेट लेंगुवेज हिसाबैबो बेयाव बाहायनायनि खोथाखौ बुंदों फारसेथिं जोङो सेपारेट डाइरेक्टरेटखौबो जोंनो होबाय बर' मिडियामनि थाखाय आरो फारसेथिं खिन्थु सरकारनि जे एक्सन प्लान बे एक्सन प्लानफ्राव दासिमबो माने बे बिजोंखौ फोथांनांगौनि थाखाय जे बेखौ जोङो नायदों जे बियो थोजासे जायाखै जों बेखौ नुनांगोन दाबो जोंनो जिखिनि डाइरेक्टर सासे होदों माने जोंनि मिडियामनि थाखाय खिन्थु बे डाइरेक्टरखौल' होनायावनो दङ दिनैसिमबो बे अफिसखौ रान जानो थाखाय बेयाव जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार नांगौ जिखिनि बिल्डिं नांगौ बा बेनो जिखिनि स्टाफ नांगौ बा जिखिनि बेयाव फाइनान्सियेल जोंनो फान्ड नांगौ बेखिनिखौ दासिमबो आसाम सरकारनिफ्राय मोननाय जायाखै गतिके फारसेथिं सरकारा जोंनो होगासिनो दङ खिन्थु फारसेथिं बेयाव नायोबा सिङाव खंख्लाजोबो गैया बिदिबो नुगासिनो दङ दा बेखायनो बेखौ सरकार आसाम सरकारा जोंखौ बर' बिजोंनिखौ जेरैबायदि बिमा बाथल नोजोर नायबोनाय बेखौ जों सिगांनिफ्रायनो नुदों दा बेखौ बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफादजों ज' जानानै बेखौ रायलायबाय थानाय जायो गेजेर गेजेर सम सम आरो बिटिआर सरकारा जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जानानैबो जोङो सरकारजों बेखौ रायलायबाय थादों जे बर' बिजोङा जाहाथे खुनु प्रकारे आसामाव जाहाथे बे थैनो हाया जोबलाङा दा बिनि थाखाय नोजोर बोनानै खामानि मावनांगोन आरो बयनिख्रुइ देरसिन बाथ्राया जादों जोङो बर' बिजोंखौ फोथांनांगौनि थाखाय माहारि हिसाबैनो जोङो सिगाङाव माने डिटारमेन्ट जाग्रोनांगोन होमबासो बे बर' बिजोङा थांना थागोन गुबुन फरायसालियाव होयो नामा इंलिस मिडियाम दख'राव होयो ओंखारबाय थानाय बे बिथिङाव बेथ' डेफिनेटलि जाबायनो थादों जोंनि बर' मिडियामनि टिचारफ्रानो माने गुबुन गुबुन मिडियामाव होयो आरो बेखौ जुदि जेंना हिसाबै लायोबा जेंना हिसाबै लाजायो आं बेखौनो बुंनो लुबैनाया जे माहारिनि गेजेरावनो जोङो स्र' खालामना लानांगोन डिटारमाइन जानांगोन जे जोङो दिनै जुदि नों मिडियामखौ जुदि फोथांनांगौ जायोबा जे जोङो दिनै बर' मिडियाम फोथांनांगौ जायोबाथ' गिबियाव जोंनो माने डिटारमाइन जाग्रोनांगोन जोंनो गोसोखौ थि खालामना लानांगोन येस जों फोथांग्रोनि होमबासो सरकारखौ जों नारसिननो हागोन आदारवाइज जों खिन्थु हानाय नङा